हेल' औ बेस्थ' नामा सिस्टार? बेस्थ'हा जानोसो नागिरदों मेलि मार्केटआव थांनो नागिरदों एसे। मा लायगोनलै बिबा? लायनायाथ' दा मा बुंबावनो मा मोनो नायनोसै र'। खरस ने? औ हाल्ला बावखुंग्रि हाजोआव गाखोहैना लोथो मेंबोबायसो। ओंखायनो थांखायासै आं। एकदम गोजौसिम थांथारदोंना। अ सासेखौ बिसो लांबाय नामा? मा? बै माबा बिनानावजों रायज्लायदां दा। ओमफ्राय माबाया जाबाय ओमफ्राय? बेखौनो खबर हरफिनासै बिसोरो। दा मोननै फिक्स जानानै दं दा ने? औ मोनसेया मा होनदोंमोनलाय माबा माख्रा फुब माख्रा। फुब माख्रा ने? औ आस्सा ओमफ्राय फुब माख्रायाव खय थारिखआवमोनलाय 16आवमोन ने? औ 16आव बियो। ओमफ्राय 18आव? 18आवहाय 1 नं बरलादांगुरि। आदसा औ 1 नाम्बार बरलादांगुरियाव। औ इन्ट्रेस्टिं जानोसैलाय ओमफ्राय हेपि बैसागुनि आङो सेकेण्डआवसो हामलायनाय जासिहरबायलै सिस्टार फार्स्टआव बुंहरनो रोङाखिसै। थेंकिउ आदा बेथ' प्रि बैसागो जाहैला फार्स्ट बैसागो बिदिनो बैसागो बरायनाय स्टाइल जासिगोन मेन बैसागो प्रग्रामानो जासिगोन बे। औ प्रि बैसागोआथ' नै 15नि सिगांफोरनिखौसो होनो नालाय। औ औ दाथ' 1 थारिकआ जोंना 15निफ्रायनो हाबसिगोन ना। औ गाबोननिफ्रायनो हाबसिगोन। दा बयबो लोगो हमहैनो हागोन आरो खाथियावनोखा नालाय। औ खाथि खालानिफ्रा बयबो फैनो हागोन। औ फैनो इन्ट्रेस्टिं हाथावनायफ्रा गोजाननिफ्राबो फैनो हागोन जायफोर औ जेबो उसुबिदा गैया। दाथ' आरो बाइकजोंलाय माथो खुन औ बोजोंनो थाङोबा आरो बेलाय खाथियावनो ना। औ औ जायगायावनो होनजायो। औ ओमफ्राय फैदो आदायाबो फैदो खाथि जायोबा उसुबिदा गैयाबा। गैया गैनायाथ' थांगोन दे। आं लावगाव माबायाव माखासिमावहाय नायनोसै। औ थांनाय अबे खाथिसिन जायो आदानालाय? लादांगुरिया खाथिसिन जायो। अ बेनो खाथिसिन। बे नोंनि सुबिदा बायदि फैबानो जाबाय। दाख्लैनिखौसो जि इन्टारेस्टिं मोनदोंलै आङो मिनिबाय थाफैबावदों आङो नों खिथानायखौ। माखौ? हिनजाव नायहैदों होननायाखौलै। हिनजाव नाहैनो? औ नोंसिनाव थांदों होननायखौ होनदां। सोर हिनजाव नायाथाय? ए नों खिथानायारा। अ बैयो बेंथलनिया? औ नोंखौ नायहैदों होननायाखौ। औ गोबावथार जाबायना आं बै बाक्सायाव थाबानोमोन बियो। बेबा सोरथिमोन? बे माबा एसे मेन्टेलमोन बियो। औ बाखि खबरथ' मोजांखा। औ ओमफ्राय देनांहाय मिरिसआवहाय हाबाफ्राव एकबार सिगां थांनानै थाहैनोसै नोंनिहा। दे जायो। अमा फुथारग्राफ्रा जों जानोसै। दे जागोन दे। औ दे बिदिब्ला थेंकिउसै सिस्टार। दे आदा औ वेलकाम। औ दे खुलुमबाय आं रिंथि ब्रह्म। बोहैथि दाननि 16 खालार खालि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय माख्रा गेलेग्रा फोथाराव आरो 18 खालार खालि 1 नं बरलादांगुरियाव रंजालि बैसागुजों लोब्बा लाखिनानै खुंजानाय देंखो मोनाबिलियाव आंबो आलासि महरै बाहागो लाहैगोन। बिनिखायनो बै सानखालि नोंथांमोनखौ बयखौबो जोंजों लोगोसे फैनानै रंजाफैनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय थाबाय। बयखौबो लोगो मोनगोन होननानै मिजिं थिबाय। गोजोन्थों।